ओमफ्राय नै हिफोराबो सफैजोब्बाय लोगोफोर पेन्डेलनि थाखाय पुरा हिया सफैजोब्बाय एडभान्स खामानि पुरा मावनो होदो नालाय एडभान्सखौनो मावदो बिराद गोलाव डेकोरेसन जागोन इबिनो लोगोफोर दिसा स' गाइस दहायनिफ्राय औवा दानगासिनो दङ इनिफ्राय आङो ब्लग भिडिअखौनो लादियासै दासो फार्स्ट इन्ट्र' भिडिअखौनो लाबाय आरोना लोगोफोर दा उपाय गैया लोगोफोर दहायनिफ्राय दानगासिनो दोङो इनिफ्राय खुन्थानिबो हा जावबाय 8 दाल इनिफ्राय दा औवाखौ मथा मथि 15 दालसो औवा नांबावो आरोना लोगोफोर ओंखाम संनायनिबो नांगोन मानिबा नांगोन पेन्डेलनियाथ' पेन्डेलनि एक्सट्राखा जानाय लोंनाय बायदिसिना डेकोरेसन डिजाइन इनिफ्राय दा सेल्फि पइन्टनि थाखायबो एक्सट्रा औवा नांगौ जायो दा आइनि थाखायनो आं दा औवाखौ दाननो फैदो आरोना लोगोफोर दाननायाथ' दानबाय 6ता जासिगोन मोनसे दानबा 6 दाल जासिगोन बाखि दा हारसिंनो आरोना गाइस माने एकदम अबस्था गैला आरोना लोगोफोर फार्स्ट राननायनिफ्राय गिनियाव लासै माने पुरा हारसिंनो मेनेज खालामबाय थादों आरोना गाइस माने कन्ट्रल खालामनो हाया ओरैबायदि माने दा जियानो जाया माने गाइस जोंहाथ' रावबो बिदा फंबायबो गैया हारसिं मानसि बाखि जोंहा आब'मोना आरो मथे इमान खस्थ' खामानि मावनो हानो बेनिखायनो हारसिंनो बिराद जिखिनि हायो मावगासिनो दोङो आरोना लोगोफोर बाखि दा औवा दाननि ओमफ्राय औवा दाननानै लांनोसै ओमफ्राय बाखिथ' बिदिनोसै आरो दा माथो खालामबावनो लोगोफोर नङा होमबा दा हारसिं मानसि रावबो हेफाजाब होनाय गैया जुदि सोरबा खामानि मावनाय हेफाजाब होनायबा एसे सहाय जायो दा इनिफ्राय औवाखौ दाननानै पुरा माने न'आव बोना लांगोन आरोना गाइस जोंहानि नङा लोगोफोर गामिनिसो जिथुबा आदा जानाय बिसोरनिसो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दानबाय ओमफ्राय आरो थसे दाननानै गाइस दा बिदिनो रोगाबाय थानि हानायावसो रोगाबाय थानोसै आरोना लोगोफोर हारसिंनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 Tinni ओमफ्राय नै दा 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 नै दा 40 41 नै दा 42 43 44 नै दा 45 नै दा 45 ना 46 47 48 49 50 50 ना दिस लाबोबाय लोगोफोर दिस गिलास गुमैदों होननाय जोंनिया टेनसन गैया गुमै थानो जोंहा टेनसन गैयालै लोगोफोर बरिया जोंनिया गुमैया बेसां लोंनो जानोलाय मानसि नालाय टेनसन गैया नै अबस्था दा गाइस माने सावरिनि थाखायनो ब्रयलार दाउ मासे लांनो फैदोंमोन 2 केजि जानाय काटबि आरो भाइ न काटिदि सावरि दोङो नालाय ओमफ्राय दा नै ब्रयलार दाउ लांनो फैदोंमोन ओमफ्राय दा नै ब्रयलार दाउखौ दाननो होबाय आरोना गाइस ब्रयलार दाउ आंनियाव लांफाबाय थायो 2 केजि जानाय मासे लाबाय बारा नङा दिनैनि सावरिया माने अनलि रानदिनिल'सो आरोना माने ओंखाम संनाय जायगाखौ खामनायल' बाखि जोंनियाथ' सनिबारावसो खामगोन माने जोंहा सावरि जाबाय थादों नालाय दा ब्रयलार दाउ लांनो फैदों ओमफ्राय दा नै ब्रयलार दाउखौ लाबाय 2 केजि जानाय मासे मैयानिफ्राय खामानि मावबाय थादों माने एकदम माने टाइमखौनो मोनाखै आरो माने भिडिअ खालामनो दा जेरै हायो ओरैनो भिडिअ लासिगोन बाखि शनिबारे हाबा दङ नालाय सरि रबिबारे हाबा जोंनिया शनिबारावनो हराव माने अमा देथारनाय माने खामानिफोरखौ टटेलि मावजोबो नालाय ना बायदिसिना पिसफोरखौबो बेनिखायनो दिनै मा खालामबाय एडभान्स माने दिनै बिस्थिबारावनो सावरि खेबसे लाबावबाय आरो जिथुबा रान्दिनि ओंखाम संनाय जायगाफोरखौ बाहाय साफा खालामनानै थिंफोरखौ होना दोननो थाखाय जाहाथे उखा मुखा जाया जोंहाथ' न'आव रावबो गैया नालाय बेनिखायनो जिखिनि हायो एडभान्स खालामजोबदो खामानिफोरखौ दा रायजोफ्राबो गोबां सापर्ट होदो जोंनि गामि रायजोफ्रा सापर्ट होलायो जोंनिया बिदिनो गासिबो मोजां जोंनिया लोगोफोर
औ दे नोंलालाय हमफाय बायदो गुमिदों थांनो नाङा माइलाव बेलेले जोंना बिथाया फैबाय माने पुरा खामानि मावबाय थानाय जादो बेनिफ्राय दा मानसिनि अबस्थायाबो सेस आरोना गाइस माने एकदम ओंखाम जानायफ्रा मोजां जायाखै नालाय दा जियानो जाया मानो गाइस ओमफ्राय जोङो मा खालामबाय नै डिस गिलास सब लाना फैजोब्बाय लोगोफोर नांगौ समाव आरो लायबावगोन होननानै दा बेखिनिखौनो लाबोनाय जादो ओमफ्राय बेफोर साननिखौ बेखिनि लाबोबाय नै नायनो हागोन नोंथांमोना सा लोंनायनि बाजार ओमफ्राय आं नोंथांमोनखौ खिथाखादोंना जिखिनि बाजार खालामदो गासैबो नोंथांमोननो खोन्थालांगोन होननानै बुंदों नालाय ओइनैयावबो दंजोबो साफा फानज्रायना दोनजोबनाया साफानो सब फानज्रायना दोनजोबनांगोन नङाबा न'आबो जागा थोनाय नङा आलासि उलासि फैबा उरनाय मानाय बाखि नै बेखौथ' आरो बेदर नांखागौ जायो देसा इफोरखो बेनिखायनो इफोरखौबो लाबोना दोनफैबाय ओमफ्राय दिसा टटेल नै बेखौबो सोना दोननि आं न'आव जानला मानला बायना थांजोबो हाबानि दिनाव इबिनो लोगोफोर दिसा इ कालारानो गथाय बेलेग बेलेग कालार दोङो बेयावनो थायो बाखि नांगौ बेसादफोरखौ सब जमा दोनजोबखानाय आङो नङाबा इथिं आलु लांलाय लाबोलाय खालामनायफोराव खस्थ' मोनगोन ना इयाव आलु दोनजोबना लादो गाइस माने पुरा हागवा जादों आरो ना लोगोफोर माने हारसिंनो एकदम दाख्लैनिफ्राय औवा दानगासिनो दङ हारसिंनि लामानि डेक'रेसना एसे आलादा रोखोमनि जागोन बेयाव बेलेग साइसनि औवा नांगौ जायो फिसा बेनिखायनो ओमफ्राय ओरैनो माबा नांगौ बेसादफोरखौ लाबोजोबबाय ओमफ्राय मोननैसो जिथुबा लहानि बाय जालाय होनो लागा दङ बिबार मेरायनानै होनो थाखाय जालाय होनोबो थांनो दोङो टाइमानो मिलायबावनो हायाखै दिनै माबा दिनै बृहस्पति शुक्र शनि रबिबारनि हाबा शनिबारनिफ्रायनो धाम धुम जायो अफाद्राय खस्थ' आरोना लोगोफोर माने दा जियानो जाया मानो नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय गासैबो नांगौ बेसाद आथिंखालि दंजोबो आलु पियास बायदिसिना सब बे न'आवनो टटेलि दोनजोबदो आरो ना लोगोफोरनि बे न'आवनो माल बुस्थु टटेलि दोनजोबदो आरो ना गाइस माने जि नांगौ एभेलेबेलबो न' गैया जोंहा बायहेरा न'आ बिनिखौनो होननानै सानना लाथ'बाय आरोना थ' बिनोसै लोगोफोर ओमफ्राय बाखि दा लामायाव जि खामानि दं एसे मावहैनो नागिरदों स' गाइस दा बाखि नै ओमफ्राय नै हिफोराबो सफैजोब्बाय लोगोफोर पेन्देलनि थाखाय पुरा हिया सफैजोब्बाय एडभान्स खामानि पुरा मावनो होदों नालाय एडभान्सखौनो मावदो जोबोद मोजां नांदो आरो ना लोगोफोर जितुबा टेन हाउसनि मालिकखौ जिखिनि टाइमाव मावनो होदो एडभान्सखौनो मावफैदो कि खबर धुनिया वाह मजा দেখোন হ্যান্ডসাম ধুনীয়া কৰি দিবি দেই কিন্তু বিয়া খাব আহিব না ভিডিঅ' দেখা পাব दा जियानो जा मानो गाइस ओमफ्राय लास्टाव लासि माबायदि जायो पेन्डेलखौ नायदो नोंथांमोना बेनिफ्राय आं एड्रेसखौ होनो हागोन हा ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन नै लामानिया जोंहानि न'आथ' नैबे गेट थाखाबाय ओमफ्राय बे गेटनिफ्राय लामानि डेक'रेसननि खुन्था सब बिथिंगालि थांजोबगोन आरो ना लोगोफोर बिराद गोलाव आरो डेक'रेसना माने एकदम लामायाव लासि आरो ना लोगोफोर नै पुरा लामायाव लासि लोगोफोर नै एकदम गोलावखा माने ओरै गोलावखा मेन लामायाव लासि आरो ना न'निफ्राय इथिंगालि ओमफ्राय नैबेयाव आरो खुन्थि जावबावनाय दोङो बेनिफ्राय मोनसे डिजाइन फैगोन आरो ना लोगोफोर बेनिफ्राय बेखिनिया गथाय थांजोबगोन आरो ना लोगोफोर नैखिनिया दा दिनै ओंखायनो एडभान्स मावनो दोनोबा हागौनाय नङाना ओंखायनो इसोर एडभान्स मावदो आरो ना लोगोफोर बाखि दा नै इथिंगालि खालामगासिनो बिसोर खामानिखौ दा जियानो जाया मानो गाइस बिराद गोलाव डेक'रेसन जागोन डिजाइनाबो एसे फैगोन बाखि रंजानांगोन जाय हाबायाव फैयो मोसानांगोन लोगोफोर गारनायाव गैया नङाबा ओमफ्राय दा इखिनिखौनो स्टार्ट खालामबाय आरो ना लोगोफोर इथिंगालि पुरा दा हिनि कालारखौ होगासिनो दङ आरो ना लोगोफोर नै पुरा डिजाइन फैगासिनो इथिंगालिनि कालारफ्रा दिनै एडभान्स खालामजोबगोन बिसोरो लास्टाव लासि माबायदि जायो कालारखौ नोंथांमोना नायबानो जाबाय अके